उसको बात करके उन लोगों का जो समस्या है उसको समाधान करना है। वो असम का प्रेजेंट सिचुएशन, वो प्रेजेंट सिचुएशन क्या है? एक वो अतुल बोरा साहब ने भी बोला, वो 2016 क्या है ये? नहीं। मेरा हिसाब से ऐसा होना है, ये लकड़ी भी ना टूटे, सांप भी ना मोड़े, ऐसा समाधान करना है मेरा हिसाब से। हाँ, लकड़ी भी ना टूटे, सांप भी ना मरे, ऐसा समाधान करना है। আহি থকা বিটিআর নির্বাচনত যদি ইউপিপিলে নির্বাচন জিকি সরকার গঠন কৰিব পাৰে তেতিয়াহ'লে মই এই হাতখন দেখিছা না, এই হাতখন এইখিনি কাটি পেলাই মানে খপ্লেং কৰি কাটি দিম মই, হাত এখন কাটি দিম মই। যদি ইউপিপিলে যদি সরকার গঠন কৰিব পাৰে এই হাতখন কাটি দিম মই। গম পাইছা না বন্ধুসকল? এনেকুৱা মানে চেলেঞ্জ কৰিছোঁ মই, এনেকুৱা ডাঙৰ চেলেঞ্জ কৰিছোঁ। এই হাতখন কাটি দিম বলছোঁ মই। যদি ইউপিপিলে যদি চৰকাৰ গঠন কৰিব পাৰে এই হাতখন আৰু মোক নালাগে, এই হাতখন মই কাটি দিম। চাই লওঁ বন্ধুসকল, আজিয়ে কৈ দিছোঁ মই, চাই লওঁ। बिक्रम दैमारी नोंथां, आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला। फैया। So hello रायजोफोर, खुलुमबाय। आरोबाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। So रायजोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव माखासे अपोजिशन पार्टीनि मानसिया नैबे आर'नाइखौ लानानै भिडिअ बानायनायनिबो आंखौहाय सोंखारिदों। आर'नाइखौ आं मानो लादों बिथांमोना जेबो मिथिया जानो हागौ। बे आर'नाइखौहाय आङो गावनि हारिनि आइडेन्टिटि दिन्थिनो थाखायसो सारा मुलुगावहायनो गासैबो ससियेल मिडियायावहाय एक्टिभ थायो हिसाबै नायनानैहाय जाहाथे जोंनि हारिखौ सिनायो बिनि खारनावसो आर'नाइखौ लानानै भिडिअ खालामो। बेफोरखौ बाद होदो रायजोफोर, बे बुजिनो रोङिया बुजिनो रोंखाया। दानिया जों सावरायनोसै। गिबियाव जोङो नुदोंना इन्ट्र'आवहाय सानै व्यक्तिनि भिडिअ। सानैबो सासेया बिपिएफ पार्टीनि, सासेया इउपिपिएल पार्टीनि। बिसोर सानैबो आखाइ दानस'नानै लानो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। आखाइ दानस'ना मानो लालायनांगौ? हाया, दानस'नोबो हाखाया। बेफोर बाथ्राखौ बुंनानै लाब गैया। अनला खारियाव आगान थायै बाथ्रासो बेफोरो। दा बेनिखायनो आं बुंनो सानदों बिथांमोनखौहाय, नोंथांमोना आखाइ दानस'नानै लानायनि बाथ्रा बुंस्लायस्लाय ना बेदर थाखा फैसाजोंहाय जुजिलायनाय माखासे नोंथांमोना बाथ्रा बुंनो हायो ससियेल मिडियायाव। जाय खामानिखौ मावनो हाया बेखौ बुंनानै लाब गैया। आरो मानो दानस'ना लानो गावनि अंगखौलाय? बेयो मोजां नङा। किसलिए मैं इस वीडियो को शेयर कर रहा है ताकि इस वीडियो को फिर से अगले बीटीसी इलेक्शन का रिजल्ट आने के बाद में ताकि मैं इस वीडियो को फिर से शेयर कर सके, इसलिए मैं इन दोनों का वीडियो मेरा यूट्यूब चैनल में मैं शेयर कर रहा हूं दोस्तों। आप लोग भी देखो, आने वाला बीटीसी इलेक्शन में इन दोनों ने खुद का हाथ को काट के ले सकता है या नहीं। ना मा बुङो रायजोफोर? बेखायसो आङो बे भिडिअखौ लादों दे रायजोफोर। जाहाथे फैबाय थानाय बीटीसी इलेक्शननि रिजाल्टनि उनावबो बे भिडिअखौहाय आङो फोरमान होनो हायो। दानस'ना लानो हायो ना हाया बेखौहाय आङो एग्जाम खालामनोसो बे भिडिअखौ हगारनाय जादों। दानिया जों सावरायनोसै रायजोफोर। एक्स एनडेबिनि बिथाङा रियेल एनडेबि नंगौ नङा आं बेखौ मिथिया, नाथाय बिथांनि साननाय हनायखौ आङो नायनानैहाय सासे एनडेबि जाथावना होननानै आङो साना। आदा अफ्रि दैमारि, आदा अनसुला दैमारि, नोंथाङा जे बाथ्राखौ बुंबाय बेखौहाय आङो खोनानानैहाय ओरैबायदि गोसोआवहाय माने साबजानाय मोनाखै। मानो मिथिगौ ना? पार्टीखौहाय बयबो दानो हायो, मिथिबाय दा आदा? पार्टी दानायावहाय माब्लाबाबो बोलो नाङा। जोंनि बिटिसियावहाय मोनबा जिल्ला दङ। बे मोनबा जिल्लानि मोनसे मोनसे जिल्लायावहाय मोनफा मोनफा पार्टी दानो होनब्लाबो हायो, पलिटिकल पार्टीखौहाय। नाथाय साननांगौआ बेसो जे इसेबां पार्टी दानानैहाय जोङो मोनसे हारिखौनो बोफ्लेयोब्ला
गुबुन पार्टिया मोनसेल' जानानै ज' जायोब्ला अब्ला जोंनि पार्टियासो गोग्लैगोन आरो खहाया सोरनि जागोन गिदिर गोलावनि खहा नङा रायजो राजानिसो खहा जागोन बेसिखिनि बाथ्राखौहाय आदा अनसुला दैमारिया साननो रोङोब्ला बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङा दिनै एपिबि पार्टी दादों नाथाय बिथांमोननि पार्टिया मा मावनो सानदों हानि फाट्टानि सोमोन्दै अनजालि दैमारिया बुंदों बेखौबो प्रमद बर'आ मावगासिनो दङ बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों बेखौबो प्रमद बर' सारानो सेस्था खालामगासिनो दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सोलोंथाइनि बेलायावहाय माखासे बाथ्रा बुंदों बेखौबो प्रमद बर' सारा मावगासिनो दङ अब्ला एनडिएफबिफोरनि जेलनिफ्राय रेहाय खालामनायनि थाखाय बाथ्रा बुंदों बेखौबो इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा मावगासिनो दङ अब्ला अनजालि दैमारि मेडामा मा हास्थायनानैहाय गोदान पार्टी दादों बिनि फिननायखौ आदा अफ्रि दैमारिया होनो हागोन ना दिनै एनडिएफबिफोरनि जेलाव थानांनाय एनआईए केस जानाय बिथांमोनाबो सानफा एफा केसआ कमप्लिटलि उइथड्र जानो थांगासिनो दङ आरोबाव फैबाय थानाय जुलाइ दाननि 1 अक्ट' खालार खालि 11 जन लोगोसे क'क्राझारावहाय माखासे 35 जनसो एनडिएफबिफोरा बेल मोननो थांगासिनो दङ अब्ला अनजालि दैमारि मेडामा एपिबि पार्टी दानानै मा बर' हारिनि सायावहाय मावनो सानदों आदा अफ्रि दैमारि नोंथाङा फिननाय हो दिनै नोंथांमोना बुंबाय थादों 16था पावारखौहाय आसाम गभर्नमेन्टआ लांफिनबाय होननानै माबे पावारखौ लांदों एसे फोरमान हो जाहाथे आंबो मिथिनाय बायदि आरो जुदि हायाब्ला जानला मोनला बुंनानैबो लाब गैया दानिया आं बुंनोसै रायजोफोर अपोजिशन पार्टीनि बर' हारिनि थाखाय बयनिफ्रायबो गाज्रिसिन थांखि आरो बयनिफ्रायबो गाज्रिसिन बर' हारिनि सायावहाय बिथांमोननि डिसिजन लानाय बिनि माखासे पइन्टखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होनो सानदों मोनबा पइन्ट दं रायजोफोर मिथिबाय दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा 36 बोसोर दावहा नाङै दिनैनि समावहाय एसे गोजोनाव फैदों मानो दावहा नाङामोन हाखौहाय गावनि खालामनानै लानो थाखाय गोजोनखौ हास्थायनानैहाय दावहा नांदोंना नाङाखैमोन नांदोंमोन दा बिनि सायावनो आं बुंगोन नाम्बार 1 एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय जेलाव लांनायनिफ्राय रेहाय खालामनांगौ खामानिखौ एंगारनानैहाय लाइफ टाइम जेलाव थानांगौ होननानै बुंग्रा बिपिएफ नाम्बार 2 आं थांनानै थासान्दि माब्लाबाबो बड'लेण्ड जाया होननानै बुंग्रा बिपिएफ नाम्बार 3 गिबि खेब बर' हारिनि गेजेरावहाय इन्डास्ट्रि लाबोनायखौहाय बन्द खालामनो नागिरग्रा बिपिएफ नाम्बार 4 बर' हारिनि गेजेरावहाय 36 बोसोर दावहा नांखांनायनि उनावहाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय हानि लेखा नांज्लाया होननानै बुंग्रायाबो बिपिएफ आरो नाम्बार 5 बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो साख्रि बाख्रि होनो नागिरनायखौहाय केस होनानै दोनग्रायाबो बिपिएफ अब्ला बिपिएफ पार्टिया मा मोजां मावदों दिनै बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामग्रा नोंथांमोना माबे पइन्टखौ लानानै बिपिएफखौ मोजां नुहुरदों बड'लेण्ड जानायखौबो हास्थाया इन्डास्ट्रि लाबोनायखौबो हास्थाया हानि फाट्टाखौबो होनो गोसो गैया साख्रि बाख्रि मावजानायखौबो मोजां मोना अब्ला रन्जन दैमारि सारखौबो थैजासे जेलाव थाजानायखौहाय लुबैनाय अब्ला मा खामानिखौहाय बिपिएफ पार्टिया दिनै बर' रायजो राजानि सिगाङावहाय हास्थायदों जेसेबांनाखि अपोजिशन पार्टी दङ गासैबो अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा रांनि थाखायल'सो मिथिबाय दा रांनि थाखायल' बाखि जेबो गैया बावैसो सिगां आं नोंथांमोननो दिन्थिनानै होखादों हारिनि थाखाय मावनो गोनां हाबाफारिखौ इउपिपिएलआ A to Z मावगासिनो दङ आरो मावबायबो दिनै जों नुगासिनो दङ सुजित नार्जारिनि नामावहाय
मोनफ्रोमबो बिसिडिसियाव मोन 40टा बिसिडिसियावनो जोङो नुनो मोनदों जे गंफा गंफा अडिटोरियाम मिटिं बानायनो थाखाय अखा बांखानिफ्राय रैखा मोननो थाखाय गिर्जा मस्जिद थानसालियावहाय मिटिं बानायनायनि अनगायै स्कुल कलेजफ्राव मिटिं बानायनायनि अनगायै जाहाथे आलादा न' बेयावहाय जिरायनानै मिटिं बानायनो हायो बेखौबो मावगासिनो दङ आरो साक्सेसफुलबो जागासिनो दङ आरो बिनि अनगायैबो माखासे जोङो नुगासिनो दङ रायजोफोर अब्ला मा नांबावगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै नंखाय बाखाय साननानैहाय बिपिएफ पार्टीखौहाय मदद खालामा लाब गैया बिक्रम दैमारिमोन बायदि मानसिया दिनैहाय बर' हारिनि खहाखौसो हास्थायगासिनो दङ जों नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय ओरैनो जानला मोनला ससेल' भिडिअ नायनानैहाय स्किप खालामनानै गाज्रि कमेन्ट होदलानैहाय लाब गैया गाज्रि कमेन्ट होग्राया साफ्रोमबो बिपिएफ पार्टीनिफ्राय बिसोरो जेबो एन्सार मोननायनि खारनावहाय गिदिं गोदा बिमा बिफानि नाम लानानै गाज्रि गाज्रि खोनासंजाथावै कमेन्ट होग्रा बे गासिबो बिपिएफ पार्टीनिफ्राय मिथिबाय दा रायजोफोर बेनिखायनो आं सिदा खोथा बुङो फैबाय थानाय समाव इउपिपिएल पार्टीखौहाय सापर्ट खालाम नायलां रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल पार्टीया मा मावलाङो मानोना नलेज गोनां लिडार साफ्रोमबो इउपिपिएल पार्टीयाव फैजोबबाय सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेसखौहाय नोंसोरो माब्लाबाबो गोसो दाहो अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला गाव गावबागाव सुद्रायनानै लादो गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि